बुंनो सानदों नों? ना आंखौ मथि नुबाय? ना आं दाना लोदोदो जाबाय? मा हिसाबावहा थाबायनो खारहैदों नों? हा? दे होनब्ला न'आवनो था, रेस्ट खालाम नों। ओइ सैमा बुन्दा, र' दानिया मा आंखौ उन्दु उन्दु जाग्रा लिजि बादुलि नुबाय नों? बुन्दा साला मा बुखिबाय थादो दिनै फिसा फिसा खुराङावनो? थोद दाना आं बुखिग्राबो जाबाय नोंनि थाखाय। आयु बोरैबासो मोनजोब्बाय आङो। माखौ रागा जोंखो आरोलाय एथ' फिसा फिसा खुराङावनो? दानिया रागाल' मोनग्रा जाबाय, मोनफ्रोम खुरांखौ रागाल' मोनग्रा जाबाय। गोदोबा गासिबो गोदै गोदैमोन। बुन्दा साला लाजिया नों? दे था हारसिं थांगोन आं। निमाहा होदो आंखौ लिंनायनि। उफ्स मेंबाय आं। ओइ बुन्दा रथ'लाय रथ'। मा जालायखो आरोलाय? सोरखौ लोगो हमहैनि नों हारसिं थांना? सोरजों चक्कर सोलिदों नोंहा? देलाय बुंलाय। आयु थांला दे आं। निमाहा होदो आंनि बिमा। भुल जाबाय, थांला आं, जेरावबो थांला। मा होनखो नों आंखौ? मा होनखो नों? आयु माबायदि फा मोनखो आंलाय दिनै? आंखौ नोङो गावनि बिमासो खालामबावबाय? आयु न'आव थांसै आं, न'आवहा र' आइखौ फन खालामनि आङो। हेलौ आयै, न'आव थांबाय थादों आङो। हे भगबान, हालिया आङो। मा खुरांमोन? न'आव थांलायनो गोनां, न'आव फन खालामनानै बुंहरलायनो गोनां। हालिया। खुलुमबाय, आंनि मुङा सिमा दैमारि। ओइ दे बुंदो, माखौ नायबायल' थाखो? बावगारलायदो, आंनि मुङा जोंसा दैमारि। जों सानैबो देलायस्रि बड' इउटुब चेनेलनि जानानै बयखौबो खुलुमबाय। नैबे भिडिअ'आ आंनि गाव खर'जों लिरनाय स्क्रिप्ट नङा, आंनो गुबुना होदोंमोन। स' बे हिसाबाव आङो फार्स्टलि कार्टुन सिरिज हिसाबै जाबा दाजा बनायबाय आरो बे बनायनायाव गोबां गोरोन्थि जायाखै नङा, जालांदों। गोरोन्थि जानायखौ नेवसिनानै नोंथांमोनखौ नैबे भिडिअ'खौ नायनानै इन्जय खालामना लोगोफोरनिसिम शेयार खालामगोन आरो लाइक खालामना होगोन होननानै जों मिजिंथिबाय। अन्नानै नैबे देलायस्रि बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जोंखौ सापर्ट होदो। एसेनोसै आरो माथो बुंबावनो, गोजोन्थों।